हाय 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 दै लोंनो फैदों नै दै लोंनो फैदों मोनला नालाय बिसोरबो जाग्रा गैला हाग्रायाव मानसिफोरनि न'सो फैनानै नागिरोनो दै लोंफैदों बाल्थिं दोननायखौ थालिर हरनायखौ जाबाय नै थालिर गोमोन हरदोंमोन जाबाय नै आरामसे जिरनानै जाबाय आरोखि ओइ हाय हेल' हाय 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 गोगोमखा वाव नुबाय वाह आरामसे गाखोबावबाय नै वाव खान्थाल मुसि फिथाइ होनो ना आजा ले लो वाव हाय हेलो खामानि मावग्राबाथ' मोजां फिसिजागौमोनलै नै एखेबारेनो मानसि बायदिनो फैथारो एखेबारेनो नायदों मांकिखौ नायदों मांकि